Bjpआ आसाम आयेन आफादनि बिसायख'थिनि थाखाय बिजाथिनि मुं फारिलाइ फोसावबाय। गासै मोन 88 बिधानसभा बियाबनि बिजाथिनि मुं फारिलाइ फोसावबाय बिजेपि दोलोआ। 37 नं जालुकबारि बियाबाव डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बिजेपिनि बिजाथि महरै बादायगोन। 37 नं जालुकबारि बिधानसभा बियाबाव डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ बिजेपिआ बिजाथि सायख'बाय। 43 नं तामुलपुर बिधानसभा बियाबनिफ्राय बिजेपिआ बिश्वजित दैमारिखौ बिजाथि फोसावदों। 44 नं गरेश्वर बिधानसभा बियाबाव बिजेपिआ भिक्टर कुमार दासखौ बिजाथि फोसावबाय। 48 नं टंला बिधानसभा बियाबनिफ्राय बिकन चन्द्र डेकाखौ बिजाथि फोसावो बिजेपिआ। 20 नं बिजनी बिधानसभा बियाबाव अरुण कुमार डेखौ बिजाथि फोसावबाय बिजेपिआ। 65 नं धेकियाजुलि बिधानसभा बियाबाव बिजेपिआ अशोक सिंघलखौ बिजाथि फोसावदों। 68 नं राङापारा बिधानसभा बियाबनिफ्राय बिजेपिआ कृष्ण कमल तान्तिखौ बिजाथि फोसावबाय। बिजेपिनि बिजाथिनि फारिलाइ निउ गुवाहाटीनि बिजाथि दिप्लुरन्जन शर्मा, लखिमपुर मानव डेका आरो सदियानिफ्राय बलिन सेटिया, तिनिसुकियायाव बिजाथि महरै पुलक गहाय आरो मार्गेरिटा बियाबनिफ्राय भास्कर शर्मा, खवां चक्र गगৈ आरो टिंखांनिफ्राय बिमल बरा, साबुआ आरो लहालनिफ्राय बिनोद हाजरिका, नाहरकटिया बियाबनिफ्राय तरंग गगৈ आरो दुलियाजान बियाबनिफ्राय रामेश्वर तेली, डिमौ बियाबनिफ्राय सुशांत बरगहाय, माहमरा सुरज दिहिंगिया मरियानीनिफ्राय रूपज्योति कुर्मी आरो तिताबरनिफ्राय धीराज ग्वाला, जरहाट बियाबनिफ्राय हितेन्द्र नाथ गोस्वामीखौ बिजाथि फोसावदों आरो देरगाव बियाबनिफ्राय डक्टर मृदुल दत्तखौ बिजाथि फोसावबाय। खुमथाय बियाबनिफ्राय मृणाल शइकियाखौ बिजाथि फोसावदों। गलाघाटनिफ्राय अजन्ता नेवक, सरुपथार बियाबनिफ्राय बिश्वजित फुकनखौ बिजाथि फोसावदों। नगावनिफ्राय नगाव आरो बटद्रबानिफ्राय रूपक शर्मा, रहानिफ्राय शशिकान्त दासखौ बिजाथि फोसावदों आरो जागिरदनिफ्राय पीयूष हाजरिकाखौ बिजाथि फोसावबाय बिजेपिआ। मरिगावनिफ्राय रमाकान्त देउरी आरो कमलपुरनिफ्राय दिगन्त कलिता, रंगियानिफ्राय भवेश कलिता आरो बरखेत्रीनिफ्राय नारायण डेकाखौ बिजाथि फोसावदों। बारिनिफ्राय जयन्त मल्ल बरुवाखौ बिजाथि फोसावदों आरो तिहु बियाबनिफ्राय चन्द्रमोहन पाटवारीखौ बिजाथि फोसावदों आरो बेबायदिनो बिजेपिआ बिजाथिनि मुं फारिलाइ फोसावनायनि उनावनो हादरसायाव रंजानायनि दोहौ नुनो मोनदों। Jack,